खुलुमबाय बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमायाव केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा नुजाथि हैनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सासे दैदेनगिरिया मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बिनिफ्राय फैदों आरो जिहेतु नैबे जायगाखौ माने सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क बानायनो नागिरदों आरो जिहेतु जोंहा बानायनायावथ' जेबो आपत्ति गैया। एक्सुवेलि बेनो जिहेतु अल्टारनेटिभ बायदि जोंनि मानसिफोर दं, बर' रायजो राजाफोर दं, बिथांमोनखौ दिनै मा खालामदों बेनि सायावसो आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदों। जिहेतु जाबाय जेनेबा जोङो नैफ्राय जेनेबा फरेस्ट दा जुदि माबा मोनसे खालामगोन जिहेतु वाइल्ड लाइफ खालामसिगोन, बे वाइल्ड लाइफआव जिहेतु दा जोंनि मानसिफोर दं, बर' रायजो राजाफोर दं आरो बेहाय गामि दरबा मोनसे दिनै बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआवनो हाबना दं। दा बिथांमोना दिनै न' बां जाजोब्बाय, गासिबो गथ' गथाय दङ। दिनै बिथांमोनखौ जुदि बेनिफ्राय जुदि एबेबसेन्ट खालामबा, बेनिफ्राय बोखारोब्ला अल्टारनेटिभ दिनै गभर्नमेन्टआ मा सुबिदा लादों? गभर्नमेन्टआ जे आं बेखौनो बुङो, गभर्नमेन्टआ सुबिदा लानांगोन, गभर्नमेन्टआ मोनसे सुबिदा होनांगोन जे बिथांमोननो बे बिथांमोननि गामि बे सोरां बाजारनि रायजो राजाफोरनो मोनसे हा होनांगोन, बिथांमोननो एकमडेसन होनांगोन, जिहेतु सुबिदा खालामना होनांगोन। दिनै बे जिनिसखौ दिनै आं बुंबाय जिहेतु बिथांमोना मोनसे सुबिदा मोननांगौ आरो सुबिदा मोनाब्ला सुबिदा केपासिटि मोनाब्ला बिथांमोना गथ' गथाय बा जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोना फाथांगोन। बेथ' बिराद मोनसे जोंनि थाखाय मोनसे सोंथि जादों आरो। इउनाइटेड फराम हिसाबै दा 2025नि जितु काउन्सिल इलेक्सनाव माबादि बाहागो लागोन आरो नोंथांमोननि दोलोआ माब्लासिमाव डिक्लेयार होगोन? बे इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बि आफादा मोनसे डिसिसन लादों। फैगौ 2025आव जों मोनसे पलिटिकेल पार्टि जों फर्म खालामनायनि मोनसे सिन्था खालामदों आरो बे पलिटिकेल फर्मखौ जोङो अलरेडि जोङो खालामखाबाय। जों जास्ट माने एसे खम समायनि गेजेराव जों बे जोंनि इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बिनिफ्राय पलिटिकेलि माबाखौ पार्टिखौ जों डिक्लेयार होगोन। बे पलिटिकेल डिक्लेयारखौ जोङो थाब समावनो जों होगोन आरो बिनि उनावहाय जोङो पार्टिखौ जोङो प्रस्तुत खालामगोन। गोदानै दाजानाय पलिटिकेल पार्टि जितु बेवहाय रायजो राजाफ्रा एकमत दंना गैया, नोंथाङा माबादि अनुभब खालामो? दा नैबे गोदानै दाजानाय राजनितिआव जोंनि समस्त स्टेटआव जाथि जनगोष्ठी गासैबो जोंखौ सापर्ट खालामदों आरो जेनेबा सापज दिनै बयबो जाथि जनगोष्ठीफ्रा मोनसे गोदान राजनितिक हान्जाखौ नांगौ होननानै डिमान्ड खालामदों आरो जोंजों दा रायजो राजाफ्रा जथेस्थ' दङ। आं बेखौ आङो बुंगोन आरो नंगौ जोंजों जथेस्थ' रायजो राजाफ्रा दं आरो जोंखौ बयबो सापर्ट खालामदों। बर' रायजो राजाफोरनि थाखाय नोंथांमोननि गोदानै दाजानाय आफादा पलिटिकेल पार्टिया बर' रायजो राजानि थाखाय गोगोमै आरो बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन होननानै नोंथाङा आसा थिदों नामा? निस्सय बेथ' नंखागौ। जोङो जे 2025आव जोङो इलेक्सनखौ गेलेखागोन। बे जोंनि अनलि माने बर'ल' नङा, ओमफ्राय बर'जों थाफानाय जाथि जनगोष्ठीफ्राबो दिनै जोंखौ सापर्ट खालामदों आरो जों बिथांमोननि थाखाय जों खामानिखौ मावनो जों आवगायगोन। आफादनि जथुम्माया 14 तारिखनिफ्राय दिनै क'क्राझार जिल्लानि दतमाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बानायनाय जि गोसोखांथिलि थुलुंगाफुरि बेबो दतमायावनो दङ। बावैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रिया थुलुंगाफुरिखौ मोनसे रायजिक समाधि हिसाबै गायसननो थाखाय खोथा होबाय बा फोसावबाय। रायजिक समाधि जानाय लोगो लोगो बियो मोनसे नेशनेल लेभेल स्टेन्डार्डनि मोनसे डेस्टिनेसन जागोन आरो बेखौ नायनो थाखाय बाहाय बहुत मानसिफ्रा फैगोन। दा बेहाय इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल दङ एसे, नायनो फैग्राफ्रा बहाबा जिरायनानै साहा पानि लोंनांगौ, एसे जिरायनांगौ, बेफोरनि आंखाल दं दतमायाव। बेजों रिलेटेड बहुत डेभेलपमेन्टआ बाहाय फैगोन।
बे जथुम्माया बेनि थाखायनो गोनांथि दङ जे स्वाधीनतानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदों आरो सोमावसारारि मोनसे आफाद हिसाबै भारतनि नखर मन्थ्रि एबा कुनु मिरुनि मन्थ्रिया एबसुनि समाव माने जथुम्माफ्राव बाहागो लाबोफेराखैमोन गिबि खेबनि थाखाय नखर मन्थ्रि अमित शाहया बाहाय बाहागो लानो थांगासिनो दं 16 तारिखआव बिथाङा फैगोन 16 मार्चआव आरो 14 मार्चआव धर्मेन्द्र प्रधान फैनायनि खोथा आरो अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहाय बाहागो लानायनि खोथा 16 तारिख दिनाव अमित शाहखौ बरायनो थाखाय प्राय 2 लाखनिबो बारा मानसिया बाहाय थुबुर जाफैगोन बेनि थाखाय थागथियारि जाबाय थादों आं मिजिंथियो हानजा आफाद बायदिसिना आइडिय'लजिनि डिफारेन्सफोरखौ गारनानै बयबो जाहाथे बाहाय बाहागो लाफैयो आरो जाफुंसार जायो खारन बियो भारतनिसो नखर मन्थ्रि बबेबा मोनसे हानजानिल' नङा आरो बाहाय हानजानि डिफारेन्सफोरखौ लालायनो नाङा रायजो राजाफ्राव बयबो बाहागो लाफैनांगौ बुद्धिजिबि सानसुमैफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्माया बिनि थाखायबो गोनां जागोन खारन बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि बेलायाव बेसेबां दावगाखै बेसेबां दावगायाखै आरो जाफुङैफोरखौ बोरै मावफुंलांनो बिनि मोनसे पलिसि एबा फिउचार माने जि प्लेन बेखौ बिथांमोना हयथ' थिक खालामगोन दासिमाव बर' गोरोबथाया फ्रायानो जाफुंजोब्बाय दा एनडिएफबि केडार्सफोरनो रिहेबिलिटेसननि जि माने फिक्स डिप'जिट सिस्टेमाव फैसा होदों 4 लाख बियो जोब्बाय दाखालि होनायनि उनावहाय आरो मुंख्लं नखरफोरनोबो फ्राय आसाम सरकारनि तथ्य मथे बे 4 बोसोराव 592 मुंख्लं नखरनो एक्स ग्रेसिया 5 लाख करि होबाय आरो बिएलटिनि समनियाव जि लिस्ट होदोंमोन बेनिफ्राय 300 सानो होनाय जाबाय देग्लाय बाजेटआव मुख्यमन्थ्रिया बेखौनो बुंदोंबा आरो 10 कोटि थाखा दोनबावबाय थाबावनायफोरनो होनो दा बेनि सिकिउरिटिनि जाबाय थादों खारन मुंख्लं नखर हिसाबै एक्स ग्रेसिया मोननांगौबा पुलिस रिपर्टआ क्लियार जानांगौ मेडिकेल रिपर्टआ क्लियार जानांगौ पस्टमर्टेम रिपर्टआ क्लियार जानांगौ आरो बे डकुमेन्टफ्रा क्लियार जायाबा गभर्नमेन्टनि खुनु रुलाव जों होनो हाया बेखौ दस्रा रोखोमै मोनसे कम्पेनसेट खालामलायनाय जायो दा हिसाबै जोङो मावलांगासिनो दं फार्स्टिं गामि सोसननायनि बाथ्रायाबो गिबि खेबाव खेबसे सोसनबाय नैथि खेबाव खेबसे सोसनबाय गिबि खेब आरो नैथि खेबनि सोसननायजों 60टा गामि हाबबाय 60टा माने 60टाल' नङा बे रेभिनिउ गामि खारन लिस्ट होनायाव हेमलेट बा साब भिलेजफोरबो दंमोन दा 60टा गामिया एक्सुवेलि हिसाब खालामनो थाङोबा 235सो गामि जायो जेरैबायदि जों लिस्ट होदों आरो बेखौ बोखावजोबनानै दा आरोबाव माखासे गामि सोसननायनि फारिया दा जागासिनो दङ दा बे गोख्रैनो बेखौ बिटिसि इलेक्सननि आगोलनो जों सोसननो हागोन बे हिसाबै फारि फारि जोंनि गोरोबथाखौ मावफुंनायनि हाबाफारियाबो जाफुंलांबाय थादों बिनि थाखायनो बे बारनि जि जथुम्मा बेयो जारिमिनारि आरो जाफुंसार जथुम्मा जागोन आरो दतमानि जथुम्माखौ जोङो अरायबो गोसोआव लाखिनो गोनां जागोन सार 122 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माबा मिजिं थिगोन नामा दा आङो बाहेरायाव दङ आं पार्लियामेन्टनि सिङावबो गैया खिन्थु बे फैनायनि लामायाव दङ एसे सानसे साननै लेट जायो बे आलादा बाथ्रा बे अलरेडि बेखौ बे बिलखौ